बे गामिनि मुङा जाबाय बावरागुरि। हाजो हाला दैमा दैसाजों बुंफबनाय बे गामिया थारैनो जोबोर समायनामोन। बे गामियाव मानजु होननाय सासे सुबुं दङमोन। बियो गुबुननि फारसे जेबो साननो रोङामोन, खालि गावनि बागैल' बियो बांसिन सानोमोन। बियो जाबाय मानजुनि बिसि सोमस्रि। मुङा जेरै सोमस्रि बेबायदिनो सोम सोम थायोमोन बियो। बेबो फिसाइ मानजु बायदिनो गावनिल' सानोमोन। बियो जाबाय अरन, मानजुनि सासेल' नायल' जाल' असे फंबाय। मानजुआ गावनि असे फंबायखौनो एसेबो अनामोन। बिबाजै सोमस्रियाबो एसेबो अनामोन। मानजुआ उदैनि उखैनायखौ सुफुंनो थाखाय गराय गारि बोनानैनो जायोमोन। सानफ्रामबो बियो गराय गारिजों माल माथा बोयै बोयैनो रां आरजियोमोन आरो बेबादिनो बियो न'खरखौ सालायोमोन। मानजुआ उन्दै बैसोनिमोन आरो बेयो एसे जाम्बादबमोन। थेवब्लाबो बेखौ न'खरनि फिसा फिसा खामानिखौ मावनो होयोमोन। बेबायदि न'खरनि फिसा फिसा खामानि मावसेयावबो बिनि बिजा आरो बिबाजैया बेखौ जोबोद रायोमोन। ओइ खोनासंलाय, आं देहाखौनो मोजां मोनाखै, लोमजानाय मोनदों आं ओंखामखौ दिनै संनो हानाय नङा, नों नोंनि फंबायखौनो बुंदों ना? हाब मा जालायखो नोंहालाय? बिदिब्ला ओंखामखौ र' आं फंबायखौ संनानै दोननो थिनि। ओइ फंबाय अरन, बायजोआव ओंखारबोथ'लाय, दसे नांथ'गोन आंनो, ओजों फैथ'नाय थाब। मानो लेंहरदोंमोन आदा? माबाफोर खामानि दंमोन नामा? खामानियानो थाया जायो नामा? मा न' सिं सिं एब्रेनानै थानाय बेलाय? हनै नुवाखै? नोंबा जे लोमजादोंनो, दा ओंखाम संनानै दोनदो नोङो, आं खामानियाव ओंखारलांसै। बेबादि बुंनानै मानजुआ खामानि मावनो थाखाय गराय गारि लानानै ओंखारलांनायसै। बिदा मानजुआ थिनलांनायलाय अरना ओंखाम संग्रायाव ओंखाम संबाय थायो। ओइ अरन, आंनो दै गिलाससे लानानै फैनाय, जोबोद दै गांनाय मोनथारदों। लांगौ बाजै लांगौ, र' दसे थाथ'। नै बाजै दैया लाबोबायमोन आं। थां बे मोसौखौ नाय, थां दाहाय नंदाया बारियाव खादोंमोन। बिबाजै मोसौ नायनो थिननायाव अरना मोसौ नायनो थांनायसै। बे समावनो खाबु लानानै बियो ओंखाम संग्रायाव हाबफैनायसै। ओंखाम संग्रायाव हाबहैनानै बियो अरना संबाय थानाय ओंख्रियाव बेसेबांबा बुरजा संख्रि होना होयो। बेलासि जानाय लोगो लोगोनो मानजुआ न' फारसे खामानिनिफ्राय फैफिनो। सोमस्रिया मानजुनो ओंखामखौ खुरनानै होयो। मानजुआ ओंख्रिखौ संख्रि गोबाब मोननाय लोगो लोगोनो थोरसिखौ गारहरनायसै आरो बेयो जोबोद रागा जोंखांनायसै। बेबादिबो ओंख्रि मोना, एफा संख्रि गोबाब, सोर संनाय दिनै ओंख्रिखौ? हा सोर संनो? नोंनि फंबायानो संदोंमोन। मानजुआ फंबायनि सायाव दाय मोननाय लोगो लोगोनो बेखौ न'निफ्राय होखारहरनायसै। आइ आफा थैनायनिफ्राय नोंखौ फंबाय हिसाबै बेसेबां फेदेरबोदों फोलावबोदों, नाथाय दिनैसिमबो मोनसेबो खामानिखौ मोजां मावनो रोङा नोङो। दानो बेनिफ्राय ओंखारलां, नोंहा दिनैनिफ्राय बे न'आव जायगा गैलिया। बेनिफ्राय अरना न' नागारनानै गुबुन मोनसे गामियाव थाहैनायसै। से दाननि उनाव अरना मोनसे गामियाव न' लुनानै थानायसै। बेयावनो बियो बायदिसिना मैगं थाइगं गायनानै हारसिंनो जिउ खुंनो लानायसै। सानसेखालि बियो न'आव ओंखाम संना जानो थाखाय बन गैयैलाय हाग्रायाव बन दाननो थांनायसै। आं लामा आन्दायबायलै, सोरबा दं नामा? आंखौ न'सिम दोनहैदोलै सोरबा। आं लामा आन्दायबायलै, नै हाग्रा गेजेराव, आंखौ न'सिम दोनहैदो। सासे बोराय सुबुंनि गारां खोनानानै बियो बेनि फारसे थांनायसै। हाब आबौ, नों सोर जाखो? माबाफोर नागिरनानै फैदों नामा आबौ? आरो एफा हाग्रा गेजेराव मारै थाफैखो नोंलाय? माबा फिसौ, मोनसे गामियाव थांदोंमोन आं आलासि जानो। बेनिफ्राय फैयै फैयै माबोरै जाखो, माबा हाग्रासो फैफ्लांबाय। दा लामाखौ आन्दायनानै दं आङो। आंखौ न'सिम दोननो हागोन ना? अननानै दोनहैदो आंखौ फिसौ। बोरायनि बेबायदि बाथ्राखौ खोनानानै अरना बोरायखौ न'सिम दोननो थांनायसै।
रोजा रोजा साबायखर थाबाय फिसौ आंखौ न'सिम दोनफैनायनि थाखाय। बिनि थाखाय आं नोंनो मासे मोसौ हरगोन। नों बेखौ लांनानै मोजाङै फिसियोब्लानो जाबाय। मोजाङै जोथोन लानानै फिसिनो हायोब्ला बे मोसौआ नोंनि थाखाय गोबां खामानियाव फैगोन। हाब बेनिबो मा गोनांथि दं आबौ? नांलाया दे नांलाया। बेफोरबायदि फिसा खामानि थाखायनो नों आंनो मोसौ हरलायसै? खामानिया फिसा गिदिरनि खोथा नङा फिसौ। नों बे मोसौखौ लांथारनांगोन जेरैबाबो। नङाबा आंनि गोसोआ सान्थि मोननाय नङा। बोरायनि बार बार बुंबाय थानायाव अरना मोसौखौ लाबोनांमारनायसै। अरना हाग्रायाव फिन बन दाननो थांफिनालासे बोराया हरनाय मोसौखौ न' फारसे लानानै फैयो। बियो न'सिम सफैगौ मोनालायबोनायसै। मोसौखौ बियो गलिनि खाथियाव खानानै दोननायसै। हाब बे बोरायानोथ' न'सिमल' दोनहैथारनायावनो आंनो मानो मोसौ मासे हरलायथारखो दे? सानब्लाबो सानख'नो हायासै आं। बेबा मानो थाङामोन हाग्रा बारियावबा? माबोरै आन्दायहैलाबायखो? दाबो जेबो नंला दे, मोजाङानो जाबाय मोसौ मासे मोनहैबाय। नाथाय बनखौसो गाबोन लायनो थांफिननांसिगोन आरो। अखानायै सोरांनाय लोगो लोगोनो बियो मोसौखौ खानो थांनायसै। मोसौ खानो थांनायाव बियो नुहैबायदि मोसौआ सनासो खिदों। आया मा जाखो बेलाय? मोसौ खियावलाय माबोरै सना बायदि गोमो गोमो थाफैखो? बेथ' सनासो थारलै। हाब माबायदि मोसौलाय बेलाय सना खिलायग्रा? आसरितनो। अरना मोसौखौ सना खिनाय नुनानै गोमोहाबनानै बायदिसिना बुंबाय थायो। अरना गासैबो सनाखौ बस्था सिङाव सोजोबनायसै। बिनि उनाव बियो बोरायनि बाथ्राखौ सानखांनायसै आरो बियो बिनि न'आव थांनो थाखाय थिरांथा लानायसै। थारैनो मोसौ खाखांनाय लोगो लोगो अरना बोरायनि न' फारसे थाबायलांनायसै। बियो सिगाङाव गाव दोनहैनाय बोरायनि न'नि जायगासिम मोनहैनायसै। नाथाय बियो बेयाव थांनानै नुहैबायदि बोरायनि न'आनो गैया। आया बोरै जाखो? आंथ' दाख्लै बोरायखौ बेयावनो दोनबोथारदोंमोन माथो। बिनि न'आथ' बेयावनोथारमोनलै। हाब बाहायथो थांखो बेलाय? मानसिया गैया न'आबोथ' थानांगौमोन ना? आरो बाहायथ' माखासे बिफांफोरबो दंमोन। माब्रै जाखो फालाय बेलाय? हाब बोरायालाय माथो जादुगरसोमोन ना माब्रा? बेनिखायनो हारसिं अरनबारियाव थाहैलाबायदोंमोन। आरो बियो आंनो जा मोसौ हरदों बेबो माथो सनाजों खिग्रा जाबाय। थारैनो मोदायसोमोन जानांगौ बोराया। बोरायखौ नुयियाव बिब्दि होननानै बियो न' फारसे गिदिंना फैफिननायसै। अखानायैबो बियो थांनानै नुहैबायदि मोसौआ आरोबाव दिनैबो सना खिदों। बेबादिनो अरना से दाननि उनाव जोबोद माहाजोन जानायसै।